Buma Kwrwi Bwpha thwithangja tabo tali khawo Buma bo kwrwi kha Bwpha bo kwrwi kha obahai birimani kothoma khnawi chubachuni yak fologori kha korbuk amchani tipra Motha kami Bodipara BC Mogram korbuk sub division o chubachu thanibo yak fologi manjagui kha korbuk tipra Mothani block president Hirenmoy Tripura vice president Malita Mohan Tripura secretary Bishal Deborma Subjonal chairman Gopal Tripura chairman Bhupesh Deborma na khubui kubun tipra Mothani adongro Noktini ro phaimani tani pai phaimani আচ্ছা जोंनि रो फाइमानि कारण हलाय जों करबक सात डिविजन कालायरो माग्रुं पन्चायत कायसा पारा बुदिराम पारा हलाय बुदिराम पारा जों तिनि माफाया माग्रुं पन्चायतनि जों फायो करबक सात डिविजननि तिनि कायसा रो बुदिराम पारा दयो कायसा प्रॉब्लेम तिनि तानि बाय प्रॉब्लेम माने तिनि रो बफा कायसा थैथा बमा तो आरो बिनि आगे थैजा लाय बमाबो करि बफाबो करै लाय बिनि बासा कायसा अकरा बिए खायजाक लाय बिनि बासा कायो चाला बासा कायथाम बुरि बासा कायनै इमो तिनि बमो बमा बफा संसारि आकारि थाहा लाय बिनि उद्देश्य बनो अनेक दिकानो दङ तिनि दिकात लाय बनि आदि चाजानाय नंजानाय बने माइ सयजानाबो करै बने एमन जे अवस्था जाया बनो तिनि जों खबर खानागै जिनि तिप्रा मथा जों करबुल सात डिविजन फायै बनो जों सुबाचुर नि बाय फायहा बने आसल जे मेन डिटेल तामा प्रॉब्लेम बनि जों जतो आसल बिसे जों लाहा हालाय जों बनो आसास जों तिनि रै कालांनाय इरनि जे तिनि इरनि जे अकरा तिप्रा समाजनि अकरा बरंगनां बुबो तमो आनि राइट साइड यो हालाय इरो फाय मानजा फायजा सिनि ब्लक भाई प्रेसिडेंट मलिता मोहन त्रिपुरा आरो फाय मानजा फायजा इरो सिनि माग्रुं पन्चायतनि बुथ प्रेसिडेंट बरंगनां शंकर मोहन त्रिपुरा आरो सिनि YTF नि वारियर्स रबो तमो इरो हालाय इरो गोराकाप्पा सब जोनाल चेयरमैन गोपाल त्रिपुरा बबो फायजाक आरो सैलासरिनि कायसा सिनि सिनियर लीडर मलेन जमातिया बबो फायजाक आरो बैरागी दगानि सिनियर लीडर सप्तम जमातिया बबो फायजा आरो वारियर्स रो कामा दङ जतन बबो सानिया जों जतन नायै जों साक्सेस अय फाया तिनि अरो तिनि फाइमानि के तामनि बागै फायखा के सायखना राखे जानाय जिनि गमसारि आं इरो फाइमानि खलाय जिनि जे हासक मुयाल बुद्धिपारा मर्तकुमार रुवाजा पारागा बमा गत बছর थैका बिनि बफाबो थैजा आर्थिक साहाय्यनि बागै आं बावगाना सावका किसु व्यवस्था खायदे यार परेयो आं चिनि हिरन दाना साका बा पारागा के प्रॉब्लेम नै दङ रिसुं करै कानि चुंगनै करै ब्रा ताव सराय केसा दङ बने मन कर BA पास केसा दङ आरो 12 परे दङ सराय राव नुबो से जागिया बावनै जे व्यवस्था न आं ADC जे गभर्नमेन्टनि फैसै बाव ता पर्यन्त बनो सुबासुक दं तमाखाय सुबा मानाय आं बिनि बागै आं बावनो साखगै बाव उद्योग लागै फैखाथिनि माग्रुम पन्चायत निनि सिनमुंखाय आं इ गाबतुलि पन्चायत हासक मुयाल पुमां करबक साब डिविजन ओके आं त्रिपुरा समाजनि पुमां हासक मुयाल करबक साब डिविजन आनि नुखलाय गाबतुलि मुंखलाय ललित मोहन त्रिपुरा ओके बेलायना हामबाय माने एका माग्रुं पन्चायतनि जे बमा बफा थैजाखिनि खानामानि से बमा बफा थैजानि बासारक अमनो मो जथनै अकरा बिनि बमहा ब्रत किशोर त्रिपुरा हलाय बिनि कान्दाने हलाय इमो बिनि कान्दाने बिनि कान्दाने इमो हलाय बक बुरै कायनै जाला कायथाम गाबो हलाय बनि परिबार अनेक जरनि कष्ट से दुखनो सयमेनि बागैनै जों तिनि करबुक सात डिविजननि माग्रुं पन्चायतै फायै जों बनो सुबाचु रफाया जेकुनु कुनु प्रॉब्लेम तो हालाय जों आरो बनो ककासारि कालाहा जों जे मासुजरा जों सुबाय तनाय इनि इसोरनो कक लारिदा तिप्रा मथा आइलुथ इरनि जे नुखुं बिनि जे ताव चंचल चायामै तो माने बनफो आयुब लगरथ हेने आं आशा खायो हमनो सिनि तिप्रा सानि नक नायदि बेलायनो नांगौ जों नक काहाम किन्तु सिनि नक तिप्रा साबुकुं बारानि के अमते हैनो जत बारक नुगिया किन्तु म
Siniang Gumuti Tirpura Korbuk subdivision under Omti Hai Nok Painuk Pane Je Paine Or Tabuk President Hiron Moi Tripura Rock Paijak Vice President Nini Molita Mohon Tripura Paijak Oro Jer Nokphang Kaisas Thijak Nokphang Boni Tui Bono Chubachu Khlainan Bagai Paijak Belai no Khairangma Sincha Jaga oro O hapung kaisa nok kaisa hapung kaisa nok kaisa o jago